साबधान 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 नङा होमबा साबधान जायफोरनाखि नेरसोन औवारिनि भिडिअ पस्ट आपल'ड होबाय थादों नोंथांमोना दालि ओंख्रि जानो थाखादो नोंथांमोना सांग्रां जानानै थाखाबानो जाबाय जायफोरनाखि होगासिनो पस्ट बे फुराना भिडिअसो जायफोरनाखि बिथांमोना होबाय थादों नोंथांमोना दालि ओंख्रि जानो गोसोआव दालि ओंख्रि जानो गोसो दङब्ला माने नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दोनबाय थाबानो जाबाय आरो जुदि दालि ओंख्रि जानो गोसो गैया नोंथांमोना भिडिअखौ थाबैनो दानबानो जाबाय जोंहा नेरसोन आदानि भिडिअ भाइरेल जागासिनो दङ फुराना भिडिअनि दा बिनिनो गोबांथार माखासे मानसिफ्राबो भिडिअखौ आपल'ड होगासिनो बा पस्टखौ आपल'ड होगासिनो जेनाखि बावैसो सिगां मैया बा दहाय फुङावहाय बड'लेण्ड बुब्लिया होदोंमोन भिडिअ फुरानाखौ एरखांफिननानै दा बेबायदियावनो बिथांमोनहा बा बड'लेण्ड बुब्लिया माने बिटिसि सरकारजोंहाय माने चान्स होजायाखै आरोना बिथांमोनहा सिगांहाय बिटिआर सरकारनि सिङाव माखासे थानानै बिथांमोनहा निउस लाबोदोंमोन बा आपडेट लाबोदोंमोन दा बिदिनो स्कप मोनैयावहाय दा बिथांमोनहा वान साइड भिडिअ लाबोबाय थायो आरोना बे बड'लेण्ड बुब्लिया ओमफ्राय दा बिथाङा नेरसोन औवारिनि मोनसे भिडिअ लाबोदों आरो माब्लाबा मोफौ जानाय माब्लाबा मा होनो दाउमासार जानाय माबा भिडिअ लाबोदों आरो दा बे फुराना भिडिअखौ माने नेरसोन औवारिया बिपिएफनि मानसि नालाय दा बेखौ मेगन सानानै फुराना भिडिअखौनो आपल'ड होनानै फेमास खालामदों आरो माने बेखौबो हमहोनायनि प्लान खालामदों ओमफ्राय ओजों नेरसोन औवारि आरो बेसेबांदि माबायदि मानसि सिनायाखै बिथांमोना ओमफ्राय दा दिनै बिथांनि भिडिअखौनो फुरानाखौनो बयबो पस्टखौ होलागासिनो ओमफ्राय बेजों लोगोसे सासे मानसि दं आरोना SM एक्सप्लर माने बिथांनि गुबै मुङा जाहैबाय बेंज्लाय माने बेंज्लाय बे बेंज्लाय इउटुबारा माने बिथांनि भिडिअखौ बिराद मोजां बुंलायथारदों आरोना खोमसियाव खामानि मावग्राखौ दिनै आङो सोराङाव लानानै फैबाय नोंथांमोननि सिगाङाव बिथांखौबो केस होदो बिथांखौबो माने हमदो होनलायनानै बिराद मोजां बाथ्रा बुंदों दा बिथाङा गावदि मा भिडिअ होदों बे भिडिअआ फुराना गोदान आरो बे भिडिअखौ होथावजाया बिथाङा दिनै गावखौनो गाव सानाखै आरोना आरो माखासे मानसिफोरबो दङ माने फेसबुकाव बे नेरसोन औवारिनि फट'खौ नुनानै माने पस्ट होलागासिनो दङ बेसेबांसिम सैथो दा बड'लेण्ड बुब्लिया एसे बावबानो केस होजासिगौमोन दा जुदि बेंज्लाय जुदि नोंथाङा केस होजानो लुगैदों बा एफआइआर होजानो लुगैदोंबा बे भिडिअखौ दोनबाय थादो आरो जुदि नों केस होनायखौ बायोब्ला नोंथाङा थाबैनो बे भिडिअखौ दानदो आरोना नोंथाङाबोथ' सासे माबानि माने सासे इउपिपिएलनि मेम्बार दा बिथाङाबो बुजिया आरोना बिराद बेबो वान साइड भिडिअ लाबोबाय आरोना दा बेबायदिनो बिथाङाबो माने बे नेरसोन औवारिनि फुराना भिडिअखौनो माबा हेन टेन होनलागासिनो दङ दा आंनि भिडिअखौ नुदोंब्ला बेंज्लाय इउटुबार नोंथाङा बे भिडिअखौ थाबैनो दानदो नङाब्ला केस जानो थांगासिनो दं आरोना थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय माने भिडिअआ इमारजेन्सि मोनाबाबो लाबोनाय जाबाय माने खामानिया बिराद बेस्थ' मावगासिनो दं बेनि थाखायनो माने मोनायावल' भिडिअ लाबाय थानाय जादों आरो थ' एसेनोसै भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे थाबैनो मोनलाजोबो जाय फेसबुकाव बिनि पस्ट होबाय थादों नोंथांमोना बे पस्टखौ दानना लाबानो जाबाय आं गुरै खावलायखादों नङाबा दालि ओंख्रि जानो रेडि जानानै थाबानो जाबाय।